बे समाव आङो अन्थाइबारि माया क्लाबनि जानानै नोंथांमोन बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। बे समाव आङो बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायहरनो सानदों जे गाबोन 30 अक्ट'बर बे 30 अक्ट'बराव जोंहा अन्थाइबारि माया क्लाबा मार्टियास डि जाब्रां सिजन 2 फुटबल टुर्नामेन्टखौ गाबोननिफ्राय खेलाखौ होजेननो आखायाव लादों। दा बिनिनो बे मिडियानि गेजेरजों आं नोंथांमोन बयखौबो बरायहरदों। बे जोंनि गेलेग्रा फोथाराव नोंथांमोना फैनानै जोंखौ मदद होफैयो आरो गेलेग्रा बिथांमोनखौ थुलुंगा होफैयो। बेखौनो आङो नैबे मिडियानि गेजेरजों फोरमायहरदों। आरो मोनथिहोनो गोनाङा जाहैबाय जोंहा गाबोन नैबे ग्रेन्ड अपेनिंआव जोंहा टिकेट एस ए डनेसन टकेन अफ लाभ बेखौ टिकेटखौ लानाय जागोन। टिकेटनि बेसेनखौ चेयाराव जिरायग्राफोरनि थाखाय 100 थाखा आरो जायफ्रा जेनेरेल बिसोरनि थाखाय 50 थाखा। आरो बे जोंनि गाबोननि ग्रेन्ड अपेनिंआव जोंहा गोबां प्रग्राम दङ। कालचारेल प्रग्राम। बेयाव आर्टिस्ट हिसाबै जोंजों हांख्राय हरजानाय लिंहरजानाय मिस कारिश्मा बर' आरो बिसोरजोंनो लोगोसे इउटुबार आलफ्रिड आरो मेहेर बिथांमोनबो जोंजों नुजाफैगोन। आरो लोगोसे दंबावो मुंदांखा फावखुंगुर लिंसार आरो सुकबिर बिथांमोनाबो जोंजों नुजाफैगोन। आरो गाबोननि गाहाय आलासि हिसाबै नुजाफैगोन जोंनि दानि बिटिसिनि EM दावबायसा बर' बिथाङाबो जोंजों बेयावनो बाहागो लाफैगोन। आरो दानि बिटिसि CEMनि OSD सांग्रां ब्रह्म बिथाङाबो जोंजों नुजाफैगोन। स' अन्नानै रायजोफ्रा जोंनि नैबे अन्थाइबारि माया क्लाबजों बानजायजानाय टुर्नामेन्टआव बयबो बाहागो लाफैदो। आरो मोनसे थालांबावदों जोंनिनो मस्ट लकेल चिरां डिस्ट्रिक्टनिनो मेथाइ खनग्रा थान्दै मोसाहारिबो जोंजों बाहागो लाफैगोन। गाबोन ग्रेन्ड माबायाव अपेनिंआव सोरनि गेजेराव जागोन? गाबोननि खेलाखौ गेलेगोन खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब आरो बिनि हेंथायै गेलेगोन GBFC बाजुगाव। मा समनिफ्राय होगोन टिकेटखौ? टिकेटखौ जोङो फुंनि 10थानिफ्रायनो होनाय जागोन। ओरैनोथ' दिनैनिफ्रायनो लांजेनदों खिन्थु गाबोनहाय 10थानिफ्राय जोङो टिकेट काउन्टारखौ खुलिगोन। आरो प्रग्रामा जोंहा 12थानिफ्राय कन्टिनिउ जागोन। बेनिफ्राय किक अफखौ जोङो 2थायाव होगोन। बिनि सिगां जोङो कालचार प्रग्राम लाग्रोनाय जागोन। नोंथाङा मोजाङै सोंदों। जोङो डि जाब्रां सार बिथाङा सासे जोंनि ओनसोलाव गोबांथार जायगायाव नङाब्लाबो जोंनि नैबे चिरां डिस्ट्रिक्ट ओरै निसिमा पाट बेफोरबायदियाव गोबांथार खामानि मावलांदों बियो एक्स NDP हिसाबै। गोबांथार जों बर'फोरखौ मोनसे हारिनि थाखाय बेयो खामानि मावलांदों जोंखौ। बिनि थाखाय जों बेखौ सनमान होनो थाखाय नैबे प्रग्रामखौ लानाय जादों बा नैबे टुर्नामेन्टखौ होनाय जादों। देग्लाय जों 2 इयार्स जाबाय सिजन 2। बिनि आवगोलावबो जों होनो गोसोखांदोंमोन नाथाय सम आरो बोथोरा जोंखौ थिनाखै। बिदिनो जोङो नैबे डि जाब्रां टुर्नामेन्टखौ जोङो जेब्लानिफ्राय बिटिआर सुक्ति जादों बिनि उनाव जोङो सम आरो बोथोरजों मिलायहोनानै आरो सुक्तिखारि जोंनि बिसावरायग्रा बिथांजोंबो रायलायलायनानै नैबे प्रग्रामखौ लानाय जादों। आरो बिथांमोननि बोलो होफानायाव जोंबो गोहोखौ मोनदों। आरो बिथांनि हिस्ट्रिखौ बुंनो थाङोब्ला गोलाव जागोन आरो बे समाव आंबो उन्दैमोन। बिथां मुंख्लं जानानै थांदों। हिस्ट्रिखौ नायोब्ला बेनो खोनानाय बायदिब्ला बिथाङा बै बुर्ज सारियालिया बेयाव रेड कामान्ड' नामा बिसोरजों मोगा मोगि जानायाव बिथांनि जिउआ मुंख्लं जालाङो आरो रुंसारि जालाङो। बिथांनि जिउ जारिमिनखौ जोङो दायो कालेक्सन खालामगासिनो दं।
बिसोरनि बिथाङा अरिजिनेलि दरंनिमोन दायो उदालगुरि गोग्लैबाय स' बिथांनि न'खरनिफ्राय जोङो एसे साजेसन लानानै दायो मोनसे जोङो मेगाजिनबो बानायनो नागिरदों बेयावनो बे खेलानिनो फाइनाल दिनखालि बे मेगाजिना आउट जागोन बे मेगाजिनावनो जोङो फारियै बिनि डिटेल्सखौ मोनजोबगोन आरो बिथांनि फेमिलिफोर नुजाफैगोन नामा? बिथांनि फेमिलिया गाबोनहाय नुजाफैगोन औ बिब' बिनानाव बिथांमोना नुजाफैगोन आवगोलनि खेला होनायावबो बिथांमोना फैखादोंमोन देग्लायबो नुजाफैगोन